मोजांथ' जायगाया नै लोगोफोर नायदो नोंथांमोनहाबो जाय फैयाखै फैदो नायफैदो फट' लाफैदो रिल्स बानायफैलायबाय थादो आयै नायदो लोगोफोर बेनो नै बेंटलनि माने फिसा फिसा गार्डेन बायदि आरोखि ना गिदिर बांद्राय गिदिर नङा थेवब्लाबो मोजां बेरायनो बेलासि समावहाय बेरायनो बिराद मोजां जायगाफोर नायदो जे दङ फुख्रि दङ बेंटलावहाय गोदान गार्डेन खुलिदों जाहैदों ओमफ्राय बेखौनो जोङो नायनो थांनो नागिरदों दा मारै जायो माबायदि बबे जायगायावहाय दा नोंथांमोनहाबो नायलांदो जोंजों लोगोसे गाइस नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायना लाबाय दा जोङो बेंटल गार्डेनाव थांनो नागिरदों खोनानो मोन्दों चिरांनि खुंग्रि होननाय चिरां खुंग्रि बे जायगायाव दङ होननानै खोनानो मोन्दों आरोखि दा आं नुफेराखै थांफेराखै माने बहुत मानसिफ्रा रिल्स बानायना हगारगासिनो दङ ना फट' लानानै हगारगासिनो दङ दा जोंबो थांगोन बाहायनो नोंथांमोनहा जोंजों लोगोसे नायलांबाय थादो लेट्स गो फैयै जोङो दायो नै क'क्राझारनि फिसाला थुक्राझार मोनफैबाय जोङो नै थुक्राझार बाजार बेयो नै जोंनिफ्राय थुक्राझारा माबाल' 3 किल'मिटार जागोन आरोखि जोंहानि न'निफ्राय नैबे जाबाय हस्पिटाल थुक्राझार हस्पिटाल बारा गोजान नङा दै लोगोफोर जोंनिफ्राय बेंटला बिदिनो 7 किल'मिटारसो जागोन दा जों थुक्राझार मोनखाबाय आरो बिनिफ्राय बारा गोबाव गैला बारा गोजान गैला 3 किल'मिटारसो दंबावो आरोखि थांबाय थानोसै नायदो गार्डेन गोदानखौ आंबो नुफेराखै मानसिफ्रा बहुद रिल्स बानाय हगारगासिनो दङ फट' लाहैगासिनो दङ जोंहा जायगानि मानसिखौनो दाबो नुहैया नै मोनथानसै आं लकेसनावसो नायनानै फैदों नै नैबे जाबाय आदा बिजुनि हस्पिटाल बियो मोननोसै एसे सिगाङावनो बावला थांफेराखै जिखुनु जाया आं लकेसनावसो नायदों आरोखि ना सोरबा दादगारिनिफ्राय फैयोबा ओरै साहा ओनसोलनिफ्राय फैयोबा माने थुक्राझार ओरै सान्तिफुरनिफ्राय फैयोबा नायना लाखादो नै आदा बिजुनि माबा मोननाय लोगो लोगो ओरै लेफ्ट साइडजों हाबनांगौ आरोखि ना ओरैजाय दंफां मिल माबा माबि दङ ओरैबो दंफां मिल ओरैबो दंफां मिल ओमफ्राय बे गेजेरजोंहाय हाबनांगौ आरोखि लामाया बेनावसो सोंनांसिगोन तोलै आया रायलायगोनालै बिसोर एसे थांथारनांगौलै बैजों लामा दंखायो थांगासिनो लकेसनावसो नायनानै फैदों नालाय उफाय गैया आस्ते थांनांगोन नङाबा लामाया आन्दायलाबायनो हागौ थांब्रलाबायनो हागौ ओरै फुख्रि दङ नै फुख्रिनि जोङो नै नुहुरबाय लागाव माथो लामाया देन्जारसो दे नै नुहुरबायबो गारि गिदिर लांजाना लांजायाथाय लांजायो लामाया बारा मोजां नङा फुख्रि दङ नै लोगोफोर सेरनो फुख्रि फिसा दं आरोखि गिदिरबो नङा फुख्रि फिसा बानायहांगासिनो नै ओरैबो जिरायग्रा बानायहांबाय फाइनालि लोगोफोर जों जायगायाव मोनफैबाय एसेबां माने डेक'रेसन गैया माने बैयावहाय हैलेंजार बानायदों दै नुहुरगोना नुहुराथाय आं देखाय माने जिरायग्रा बानायनानै दोनो आरोखि नैबेहाय नुहुरनाय नङा गोजान ओमफ्राय दायो जों सफैबाय जायगायावहाय माने बांद्राय मोजां डेक'रेसन नङा आरोखि माने जास्ट स्टार्टिं नालाय नै बेफोरजोंहाय समायो माने नै खुन्थिया माबाबाय ओमफ्राय नैबे फुख्रि दङ नै फुख्रि लाइट दङ मोनायाव माबायदि नुयो बेखौ मिथिला जिखुनु जाया लाइट दं आरोखि ना नै ओरैजाय दुब्लिबारि हनै न'आबो मोजांथार सोरनि न'थाय मिथिला ओरै फुख्रि दङ नै मोजाङानो जायगाया रिलेक्स खालामनो माने गोसोफोरखौहाय थाजिम खालामनो फैजायो आरोखि नट बेड ओमफ्राय ओरैजाय दङ नै बिबार फुलबो दङ ओमफ्राय ओरै नायोबा मैगं गायदों नै मुला लाफा बायदिसिना दङ मोजाङानो जायगाया गाज्रि नङा बैयाव बिबार दावराय माने दंफैयो
मोजांब्रा ना बेडमिन्टनबो गेलेलायो माथो एसे मोना मोना फैनांगौमोन जोङो ना ओमफ्राय गेलेनायबो नुगौमोन ना बाहायसो दखान होफैनोसै नामा आङो रेस्टुरेन्ट मोजांथ' जायगाया नै लोगोफोर नायदो नोंथांमोनहाबो जाय जाय फैयाखै फैदो नायफैदो फट' लाफैदो रिल्स बानायफैलायबाय थादो आयै मोजां नै जायगाया बिराद मोजां जिरायग्राबो दङ नै बेहाय सियार दंखायो टेबोल दङ ओमफ्राय जिगाबनि जिरायग्रा बानायना होदों आरोखि ना नै बेहाय लाइट साइटबो थाजोबगोन दङ खोमा दङ लाइटबो दङ नै बेलाय फट' लानोसै ओरै फैदो सान्दुंआनो दाबो बिराद गोसा सान्दुंजोंसो मोजां नुदोरा नायदो लोगोफोर बेनो नै बेंटलनि माने फिसा गार्डेन बायदि आरोखि ना गिदिर बांद्राय गिदिर नङा थेवब्लाबो मोजां बेरायनो बेलासि समावहाय बेरायनो बिराद मोजांनि जायगाफोर नायदो ओरैजाय दङ फुख्रि दङ नै नैबेजोंहाय मोजां नुयो आरोखि ना नैबे बेरा होनायजों लाइट बेजों मोजां नुयो ओमफ्राय बैयावहाय नै जिरायग्रा होदों बैयावहाय बेलासि समावहाय बाहाय जिरायनानै थान्दाफोर लोंफैनो हागोन आरोखि ना खिन्थु नो ड्रिंक नोगोद मानसिफोर बेरायफैयो नै फैजोबो बेलासि जाहांबाय नालाय ओंखायनो मानसिफोर फैगासिनो आरोखि गाइस जोङो दायो रिल्स बानायबाय फट'बो लाबाय रिल्स बानायनाया बहुत गोबाव टाइम लाबाय माने ससे बानायनायावहाय एसे टाइम लायो नालाय ओमफ्राय माने सिगांनिफ्रायनो रेडि गैया बानायनायावहाय रेडि गैया बाहाय फैब्रबनासो गोसोखांबाय बानायबाय ओमफ्राय दायो कमप्लिट जाबाय नोंथांमोनहा रिल्सखौबो नायदो दै रिल्सखौबो थांनानै चेक खालामनानै नायहैदो सिङावहाय ओमफ्राय जोङो दायो थांनोसै मोनाबायबो नै सान हाबबाय सान हाबनोसै हाबबायानो होनजाबाय नुला सानखौहाय हाबबाय ओमफ्राय नायदो लोगोफोर नोंथांमोना जायगाखौ माबायदि नुखो फैनानैहाय मोजां मोनदोंबा नोंथांमोनहा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो भिडिअखौहाय शेयार खालाम आरो नोंथांमोनहा सोर फैनो गोसो नोंथांमोनहा बे जायगायाव फै बिनि मजाखौ लाफै अब्ला जोङो थांनोसै बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन